सब लोगों आं दिनै गय लाबोबा टिप टिप मिलिखा मेरे साथ साइन बराव या हाजो हाया हाजो हाया चाव देखो हाजो बंदार साइन राव या गय उले शूट माया हा ओते दुआ आंगे खालेम दिशा टिप दं इजानि खालेम सा लामा दै जों गिरि चिकाबो बनगा हा मासी एराहा वायुं सो इको पार्क जादा मासी दं माइ बांपां 10 किलोमीटर ले जाबाय लाफ्रे नोंसिने थोरिया नांबावबा एरानि वायुं सानि इको पार्क के अंदर डिमासाव फरेस्ट नि सब डिवीजन नि अंदर आइबो एंट्री फी 10 रुपीस दोटिब्ला हाउ चिसपुंगिरि करना बेरा साप्लुंग दुबानि गयलिक लायदा वाजों दांयाबा इबो जादे रमलाय पिकनिक फायरे इब्रना हाजो फ्रि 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 हादुखो बाम्बू हान एबो वाजों दांयाबा ओते फ्लोर जादे टाइल्स संख्लायाबा टाइल्स संख्लायाबा फ्लोर गयलिक लायदा इनिग्रेट बाय डिपॉजिट 1000 स्का सेम जाय दंबा 2015 ना 10 जून ना जाबा इबो लिखलेदा शिलंग वानी का जसे जिनी फेसिलिटी बो हम बेरा इजने बखला गिदे बो फिसा भिउ नो हादु जादु इया दांग बक्सा गेब्रेदु अबाने निसने खिसा खलायदा फुनो हाबा एब जागा बुथुके पालबा खारबले फाइमा मिजें दसकला माइ बांगा फायदा ना इ जागा कि नुबा गेरे रावबोट बांग बेखो माइ बांग बांग अबाने गोबां जाङि फाइमा नाया निं हेमदार बो फाइफुदु निं गोबां ले टाइम नांगमा बनि आनसाबा 10 किलोमीटर बो जाया लाफर दो जरा जां फुनो हाबा हेमेबो फाइफुना आं बावबले सिखादे गेलेखलादा सिबङाव सिगिरे को एबो वाला बुसुगो नांलाय जादु गुरमुजा जेसे एरादा औ सिगिरे स्रि स्रिसे जादु इया दे लुगुराव एबो भिडियो के आं एरानिं स्टामदो एबो पार्ट के गेलेखलादा भिउ ला एजेंडे भिउ फुनो हानां निसने खालिम दिसा माइ बांबो नो हानाय दु खिसा खलायदा सिखाबो आं दिदाब गामा सिलिदोमदो एक्चुअली सब फुनो हानां निसने दिदाब गादारा सिखाबो थांनां दिदाब गादारा सिखाबो फायखा फाला नाजे भिउ नो हरु को गेलेखलादा एजेंडे भिउ दे ए गोबदे माहर जिबो एबे जागा जादु इया दे लुगुराव हां भिडियो के एरानिं स्टामदो थैंक्स फॉर वाचिंग हम खासो मार लाडू वीडियो के नाई बंदारा जंग एलेनिंग नाई एलेने सपोर्ट लाई वीडियो दे लिखा रहा वो हम भी हम चिनिंग तो फोटो शूट में बेस्ट जादू बाय लोगों नेक्स्ट वीडियो हमारे लिए फिर ना नेक्स्ट वीडियो नेक्स्ट ब्लॉग